मुवाफोरनो थुजाक दजगो जों आने बाथारा एक साइड थुजाक जों एक साइड थुजाकिया जों दै खैलाय दं त्रिपुरा समाजता आं मापसानो बायदारा मनाय सं तिनिने आपडेट दक उनखा तिनि लाइबुमा टिभिनि दारा मधुनि कायसा भिडिअ क्लिप्स भाइराल अंतमानि आबो गोबांमा ससियेल मिडिया रो ननरक नुखना भिडिअ क्लिप्स भाइराल अंतमानि के अबनुति न्यचिंतिनि नाइलेनाय ओ भिडिअ भाइराल खाइनाय साबो ते ओ भिडिअ बोतामनि बागै भाइराल खाइखा के भिडिअ नो पुइलानचिमि पाइथाक जरा जयावै नाइतंदि ताम खायतो दै खै दं दै दै इनके बायदारा मनाय सं नरक ओ भिडिअ क्लिप्स गोबांमा ससियल मिडिया वो नुखना फेसबुक व्हाट्सएप रोगो इनके ओ भिडिअ क्लिप्स कुनो लाचिमा सिंसा नि कोग्या और कुनो लाचिमा सिंसा कोक्री एक्चुअली और चिनि दारा मदु तामो साखा बो को बरक बासा बयना संखा ओ हाकुवा गै फाइफ्रु नरक तामो खलाय दं हनै इनके एक्चुअली ओ जे कक संजांनाय बरक बो साखा बरकनि त्रिपुरा जात माने त्रिपुरा भाषा बाय सावै रेखा दै खै दङ हनै एक्चुअली दै खै दङ माने दै खिबिवै दङ हनै सामानि दाबो इनके बरक के बं त्रिपुरा भाषा बायना साइरि रेखा इनके ओ जागाव मेन कक इनके ताबो जे भाइराल खलाय दंनाय खरकसा त्रिपुरा सा sumon debbarma हनै बो ओ भिडिअ क्लिप्स न किसा सनावै फेसबुक अपलोड खाइरि रेखा लाचिमा सिंसा काहाय खलाय मनैजा खलाय एक्चुअली और कुनो मनैन्यानि कग्या कुनो लाचिमा सिंसा कक्रै सिनि दारा मदुनि बो कुनो लाचिमा सिंसा कक्रै और बो तामु खलाय दं हनै संका कक बरक बासाबाय जे ओ संजानाय बरक त्रिपुरा जात बो बरकनि बासाबायनि साइरेखा दै खै दङ हनै माने दै खिबिवै दङ हनै सामासे आबो इनके अबनो न भाइराल खलाय रेखा खरकसा त्रिपुरा सा sumon debbarma इनके ओ भाइराल भिडिअ न नगै गोबांमा बरक न साजागे अंबायखा इनके ते त्रिपुरा जादबो साजागे अंबायखा बरक त्रिपुरा न इनसाल खायो हनै इनके बरक न sumon debbarma न बो केसरी रेखाति दारा मदु न बो केसरी रेखा हनै खनावो त्रिपुरा बुथुब हनै इनके आबनि बागैनो दारा मधु 4 दिन परे रोटोगै कारिखा और फेसबुक भाइराल खाइनाय sumon debbarma न इनके ताबो फेस टू फेस बुसकांगो बरक कक बो सालाके कक सामानि परे sumon debbarma बिनि मिस्टेक उनखा हनै नाकार मुंबो सांका चिनि दारा मधु न गिते चिनि दारा मधु बनो नाकारि रेखा आउ तांगै नाकारिया दंनाय बररक बुल उनखा हंकेसे बुजिवै मानो इनके आबनि बागैनो खरकसा sumon debbarma बो बिनि मिस्टेक मानो बो साका हंके दारा मधु नाकारि रेखा इनके दारा मधु हंके बखा हाम बो बेलाय खेनो पपुलार सीआईडी रिपोर्टर बो हनै बोनो कमेन्ट बुइजत खलाय दंबायो आसके रिपोर्टर माने काहाम मीडिया एकदम काहाम हनै इनके चिनि दारा मधु बखाबो काहाम एक्चुअली बखाबो काहाम न नाय आनि मते आं जे वन शक माने इनके जे बिनि विजिट खलाय माने कक सों माने बो इंटरव्यू रक ना माने न तै न बखावा आं वन शको दफान KWTHANG टिभि हायनो चिनि दारा मधु न बेलाय खेनो हामजागो ते सापर्ट बो खलाय दंनाय ते हामजागैबो दंनाय इनके नरकले चिनि दारा मधु न बुसु जरति हामजा कमेन्ट खाइसादि इनके तिनिनि भिडिअ आसु जरति नंनाय पाइथा जरा दफान KWTHANG टिभि नाय दमन बागै नरक जतो न बेलाय बेलायखै हामबाय।